जोबोद गोजोननाय मोनदों दिनैहाय बेयो मोनसे बिनिशर्मा इन्जिनियारिं कलेजनि बर' थुनलाइयारि गौथुमनि मोनसे जारिमिनारि बिजाब। बे जारिमिनारि बिजाब खुगा लाइसिया सोरदोंआरि थान्दैया बयजोंबो मुंख'जानाय जारिमिनगिरि हिराचरन नार्जीनारिया जे बे बिजाबखौ बेखेवफैबाय बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। आरो बे खुगा लाइसिनि मासिगिरि जानानै आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय जोङो बे बिजाबखौ बेखेवनो हादों आरो बिनि गुदियावनो बेखौ जाफुंसार खालामहोनो हानाय बा बिजाबखौ बिजाब महरै जे सेबखांहोनायनि माने गुदि जे थुलुंगागिरि बा हेफाजाबगिरियानो जाहैबाय जोंनि बे फरायसालिमानि गोरायुं एबा प्रिन्सिपाल मानव गेदेर प्रफेसर कमल कुमार ब्रह्म बिथाङा जोंखौ थोजासे परामर्श होदों, थोजासे हेफाजाब होदों, जायनि जाहोनाव बेयो मोनसे जारिमिनारि बिजाब जानानै थासिगोन। बे बिजाबा खालि बिजाबल' नङा, बे बिजाबाव दिनैसिमहालागै बेसेबां बर' फरायसाफोरा फरायबोखो बेयाव मुंजों लोगोसे बिसोरनि डिपार्टमेन्ट, बिसोरनि थं आरो बिसोरनि महर बे बिजाबाव जोङो बे इनफर्मेटिभ माखासे सेबखांनानै होदों। आरो बेल' नङा, जों माखासे इनफरमेसनबो होदों बे बिजाबजों जे जोंनि बर' हारिनि सिगांग्रो इन्जिनियार जानो हानाय इन्जिनियार हलिराम ब्रह्म बिथांनि जों मुसुखाखौ फट'खौ होदों। बेजों लोगोसे गिबि सारिनि जे इन्जिनियार बाथिराम बसुमतारी, जायखौ बुङो बिमल कुमार बसुमतारी, बिथांनि महरखौ जों होदों बा फट'खौ होदों। बियो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे इन्जिनियार बिथिङाव जे माखासे सुबुंफ्रा हाबा मावबोनाय जों बेखौ एसे रिफ्लेक्ट खालामदों। गिबि सारिनि इन्जिनियारफोरखौ बेजों लोगोसे बेयाव फरायबाय थानाय बा फरायनानै थांनाय बर' फिसाफोरखौ जों बाव रिफ्लेक्ट खालामदों। बेजों लोगोसे गागि माखासे लिरगिरिफोरनि रायथाइ खन्थाइ आरो बे फरायसालिमानिनो फरायसा फरायसुलि लोगोसे मावफारियाफोर फोरोंगिरिफोर बिसोरनि जे आर्टिकेल, बे आर्टिकेलखौ जों बाव होनानै जों मोनसे बिजाब महर होनाय जादों आरोखि। दा आं सानो बे बिजाबा रायजो राजाजों बा बर' हारिनि थुनलाइयारि बिथिङाव जे हाबा मावग्रा बा थुनलाइनि बिथिङाव बिजिरग्रा बैफोर सुबुंफ्रा जाहाथे नोजोर होयो आरो बेखौ माखासेखिनि जाहाथे बिनि सायाव फिडबेक होयो। आरो जोंनि बे उद्देश्यआनो जादोंमोन जाहाथे जोंबो बे बिनिशर्मा इन्जिनियारिं कलेजाव थानानै जाय जेखि बिथिङाव थाया मानो बर' राव थुनलाइखौ जाहाथे जोङो फोसावनो, फेदेरनो बा फोलावनो हानायनि मोनसे बियो आगानसे आवगायनाय।